अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन बयखौबो बासायगिरि प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङै खुलुमहरदों आरो लोगोसे बरायदों। अनजाग्रा नायगिरिफोर, नोंथाङा माब्लाबा सानफेरदों ने जोबनाय दावहाया बुहुमाव माबायदि जागोन होननानै? जि दावहाया बुहुमनि जोबनायखौ लानानै फैगोन, जेरावहाय मोनफ्रोमबो हादर आरो दैदेनगिरिफोरा बासिनानै थानाय नङा, जेराव केवल मोननैल' हानजा जागोन एबा मोननैल' हानजाया थागोन। बे हानजायानो जागोन इसोरनि सैनिकफोर एबा इसोरनि हानजा आरो गुबुन मोनसेया जाहैबाय सैताननि बोलो एबा सैताननि हानजा। नंगौ अनजाग्राफोर, आं दिनै नोंथांमोननो बेबायदि मोनसे गिथावना दावहानि सोमोन्दै बाथ्राखौ लानानै फैदों। गिथावना दावहानि बाथ्राखौ बुंनो होननानै आरो जाय दावहानि बिसय बाइबेला बुंदों बे जाहैबाय आर्मगेडन दावहा। अनजाग्राफोर, दिनैनि बे भिडिअ'आव फैनाय जिथु बोसोन दङ, इसोरनि बोसोन, बे इसोरनि बोसोना भबिष्यतआव जानो गोनां, फैबाय थानाय समाव जानो गोनां जि जोबथा दावहा, गोबां गिथावना जोबथा दावहा, बे जोबथा दावहानि बिसय बुंनाय जागोन। बेनिखायनो गोसो होनानै खोनासंगोन, मानोना बे दावहानि बाथ्राया माबा मोनसे सरासनस्रा जाबाय थानाय दावहानि बाथ्रा नङा। बे दावहायानो जागोन हा आरो सोरगोनि गेजेराव जानो गोनां मोनसे भयानक, गोबां गिथावना मोनसे दावहानि बाथ्रा। बेनिखायनो बे भिडिअ'आव फैनाय बोसोनखौ मोजाङै खोनासंदो आरो नायदो, जेन नोंथाङा बे आर्मगेडन दावहानि बिसय दिनैनो रोखा जानानै थानो हायो। दे अब्ला जोङो मोनफा मोनफा बाथ्राखौ जागायजेनलांदोनि, गोसो होदो। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर, सेथि बाहागो बाथ्रा बुंनो नागिरदों, बे जाहैबाय आर्मगेडन सोदोबनि ओंथियालाय माथो? अनजाग्राफोर, आर्मगेडन सोदोबा बाइबेलाव केवल खनसेल' ओंखारदों, जेरावहाय जोङो नुजा होजानाय 16 सिरियाव मोननो हायो। बे बाइबेल सिरियाव ओरैहाय बुंदों, अब्ला बे जिउफ्रा इब्रायनि रावजों आर्मागेडन मुंख'जानाय जायगायाव गासै राजाफोरखौ ज' खालामगोन। अनजाग्राफोर, जाय सोदोबखौ जोङो बुंदों बे सोदोबा जाहैबाय मोनसे इब्रायारि सोदोब, हर्मगिदन होननानैबो बुङो एबा आर्मगेडन। हर्मगिदन एबा आर्मगेडन, बे जाहैबाय इब्रायारि सोदोब। आर्मागेडन सोदोबा इब्रानिनि हार मेगिद' होननायनिफ्राय बे आर्मेगिदन सोदोबा फैदों, जायनि ओंथियानो जादों हाजो एबा पाहारखौ बुंनाय जायो। हाजोखौ मेगिद' होननानै बुङो। इब्रायारि सोदोबाव, इब्रायारि रावाव मेगिद' MEGIDD, बे जाहैबाय मेगिद', बेनि ओंथिया जाहैदों हाजो। आरो बे जायगाखौ एबा बे हाजोखौ इजराइलारिफोरनि गेजेराव मोनसे जारिमिननि जायगा होननानै बुंनाय जादों। आरो गोदो गोदायनि समाव बे हाजोआव गोबां दावहाफोरखौ नांबोनाय जादोंमोन होननानै जारिमिना खोन्थायो, एबा इब्रायारिनि जि मेगिद' सोदोब, बे सोदोबा बेखौ फोरमायो। अनजाग्रा नायगिरिफोर, जि हाजोनि बाथ्राखौ जोङो बुंगासिनो दङ, बे मोनसे भौगोलिक स्थान, मोनसे मेपआव दोनजानाय जायगाल' नङा। नाथाय अनजाग्राफोर, बियो मोनसे नेरसोनसो, जे फैबाय थानो गोनां समाव, फैनो गोनां समाव जि महान डेन्जार, गोबां गिथावना मोनसे दावहा जे जागोन, जायखौ आर्मेगेडन दावहा होननानै बुंदों, बेनिसो मोनसे बियो नेरसोन। जि दावहाया जोबनाय फारसे एबा जोबथा फारसे जानो थांगासिनो दङ, बेनिनो मोनसे नेरसोन। अनजाग्रा नायगिरिफोर, नैथि बाथ्रा बेनो जाहैबाय आर्मगेडन दावहाया माब्ला जागोन? ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर, बाइबेला जोंनो रोखा रोखायै बे बिसयआव दिन्थियोदि एबा जोंनो मोन्थिहोयोदि जिसु ख्रिस्ट'नि नैथि फैफिननायनि सिगां आरो ट्रिबुलेसन पेरियड, महाक्लेश, जेराव सैसोनांनाय, गोबां सैनांनाय पेरियड दङ, बिनि जोबथा फारसे बे दावहाया जागोन। जेराव नुजा होजानायनि 19-20 सिरियाव ओरैबायदि बाथ्राखौ बुंदों, जेरावहाय जिसु ख्रिस्ट'आ गुफुर गराय लानानै फैनानै माबायदि दावहा नांफैगोन, बेखौ नुजा होजानाय 19-20 सिरियाव स्पष्टहै, साफाहै बुंनानै दोनदों। अनजाग्राफोर, बे दावहाया बै समाव जागोन जेब्ला जि समाव एन्टि ख्राइस्टआ गासैबो बुहुमनि सुबुंफोरखौ थगायनानै, मिसा फोलानानै बयखौबो गावनि आन्दाराव दोनगोन, बै समाव जागोन। बे दावहाया जागोन जेब्ला नंखाय प्रफेटफोरा, नंखाय फोरोंगिरिफोरा गासै संसारखौ थगायजोबनानै मोनसेल' धोरोम बानायगोन, बै समाव जागोन।
आरो बे दावहाया जागोन जेब्ला 7 बल जाजमेन्टआ जेब्ला पृथिबियाव जागोन जोबगोन अब्लाना जागोन। अनजाग्राफोर, बाइबेलनि बायदियै बे गासै 7 बोसोर जि ट्रिबुलेसन दङ, बे 7 बोसोर ट्रिबुलेसननि जोबनाय फारसे बे जाथाया जागोन। अनजाग्रा नायगिरिफोर, जोङो थामथि बाथ्रा नायदोनि एबा थामथि सोंलु खालामदोनि, बेनो जाहैबाय बे दावहायाव सोर सोर थागोन। इसोरनि फिसाफोर एबा अनजाग्रा आंनि आंगो नायगिरि नोंथांमोना मोनथिगौना, बे दावहाया केबल मोननै हान्जानि गेजेरावल'सो बे दावहाया जागोन। दावहानि सेथि हान्जा, बे जाहैबाय सैताननि हान्जा। बे सैताननि हान्जायाव सोर सोर थागोन? बे जाहैबाय मसीह बिरुद्धि, एन्टिख्राइस्ट जायखौ बुङो, जिसुनि बिरुद्धि, नंखाय फोरोंगिरिफोर जायखौ जोङो फल्स प्रफेट होननानै बुङो। बिनि उनाव थाबावगोन 10 राजाफोर जायफोरा जिसु ख्रिस्ट'खौ सैहोयो, जिसु ख्रिस्ट'खौ नायनो बायो, जायखौ जोङो नुजाहोजानाय 17 बालाब 12निफ्राय 14 सिरियाव मोनो। आरो गासै बुहुमनि सेनाफोराबो थाफागोन। बेनिखायनो नुजाहोजानाय 19 बालाब 19 सिरिया बेबायदि बुङो, बिनि उनाव आङो जुनार, बुहुमनि राजाफोर आरो बिसोरनि दावहा नांग्राफोरखौ गरायाव गाखोनाय आरो बेनि रोन नांग्राफोरनि जेङा दावहा नांनो ज' जानाय नुबाय। बेनि उनाव नैथि दावहा नांग्रा हान्जाफोर, बे जाहैबाय इसोरनि सेनाफोर। बेयाव सोर सोर थागोन? बे दावहायाव खुद जिसु ख्रिस्ट'आ गुफुर गरायजों लोगोसे थागोन। आरो सोर थागोन? बे जाहैबाय सोरगोनि सेनाफोर, जेराव मसीह बिश्वासी जिसु ख्रिस्ट'खौ फोथायारिफोरा, जिसु ख्रिस्ट'खौ फोथायग्राफोरा थागोन। आरो बेयाव थागोन सोरगोनि आरफफोराबो लोगोसे थागोन। नुजाहोजानाय 19 बालाब 14 सिरि, सोरगोनि दावहा नांग्राफ्रा गोजों गुफुर हि गाननानै गुफुर गरायाव गाखोनानै बिनि उन उन थांफाबाय। फै दानाब्ला नायगिरि नोंथांमोन, जोङो ब्रैथि बाथ्राखौ नायदोनि एबा ब्रैथि सोंलुखौ खालामदोनि, बेनो जाहैबाय बे दावहाया बहा जागोन? Where will the war take place? अनजाग्राफोर, बे दावहाया मेगिद' होननाय मोनसे थावनिनिफ्राय एबा जायगानिफ्राय जागायजेनगोन, जाय थावनिया दानि गोदान मुगायाव एबा दानि समाव इजराइलाव दं। नाथाय बे दावहाया गासै पृथिबियाव, गासै बुहुमावनो गोहोम खोख्लैगोन। बे दावहाया माबा मोनसे हादोरजों हादोर दावहा जानाय दावहाफोर बायदि जानाय नङा, नाथाय बे दावहाया जागोन आध्यात्मिक आरो इसोरनि आखाइ होनायजों सोमोन्दो गोनां जोबथा दावहा जागोन। अनजाग्राफोर, फैदो जोङो आरोबाव बाथि बाहागोआव थांबावनि। बाथि सोंलु, बे जाहैबाय दावहाया माबायदि जागोन? How will the war happen? अनजाग्राफोर, बाइबेला बेखौ बुङोदि बे दावहाया गोबाव दावहा जाबाय थानाय नङा, एबा that means गुसुं समनि थाखाय बे दावहाया जागोन। नुजाहोजानाय 19 बालाब 21 सिरि आरो गुफुर गरायनि सायाव जनायनि खुगानिफ्राय ओंखारनाय थुंग्रिजों दावहा नांग्राफ्रा दानथार जाबाय आरो दावसेनफ्रा हानायमानि बिसोरनि बेदरफोरखौ जाबाय। बे इसोरनि बोसोननि बायदिब्ला जिसु ख्रिस्ट'आ बै समाव बै दावहायाव गावनि सोदोबनि गेजेरजोंनो गासै सैताननि सेनाफोरखौ नस्थ' खालामजोबगोन, फोजोबस्रांजोबगोन। अनजाग्राफोर, बै दावहाया सिलाइ, बारुद, मिसाइल, परमाणु हाथियार बेफोरबायदिजों बै दावहाया जानाय नङा। बे दावहाया जागोन इसोरनि खुगानिफ्राय ओंखारबोनाय बोसोननि गेजेरजोंसो जाजोबगोन। फैदो अनजाग्राफोर, जोङो नायदोनि द'थि बाथ्रा एबा द'थि सोंलुखौ, बे जाहैबाय दावहानि फिथाइया मा जागोन? दावहा खालामनानै मा मोनगोन? What will be the outcome of the war? अनजाग्राफोर, दावहा जोबनाय लोगो लोगोनो जोङो नुनो मोन्दों दावहानि माखासे फिथाइफोरखौ, आरो बेफोर फिथाइफोर एबा जाथायफोरानो जादों। सेथि बाथ्रा, एबा दावहा जोबनाय लोगो लोगोनो ख्रिस्ट'नि बिरुद्धि एन्टिख्राइस्ट, जायखौ जों एन्टिख्राइस्ट होननानै बुङो, आरो नंखाय फोरोंगिरिफोर, फल्स प्रफेटफोर, बिसोरखौ गोथाङैनो जोंबाय थानाय अराव गारसोमनाय जागोन। नुजाहोजानाय 19 बालाब 20 सिरि। नैथि बाथ्रा, दावहानि उनावनो सैतानखौ 1000 बोसोरनि थाखाय खानानै दोननाय जागोन, जेराव नुजाहोजानाय 20 बालाब 1 आरो 3 सिरियाव बुंदों। आरो बे दावहानि उनावनो जिसु ख्रिस्ट'आ 1000 बोसोरनि थाखाय पृथिबियाव रायजो खुंगोन, जेरावहाय नुजाहोजानाय 20 बालाब 4 सिरिया मोनथिहोयो। आरो बे समानो जागोन सैथोनि आरो
धोरोमियानि मोनसे जुग होननानै बुंगोन, जायखौ मिलेनियाम रेइन अफ क्राइस्ट होननानै बुङो। अनजाग्राफोरजों थांदोनि आरोबाव बे जाहैबाय स्निथि पइन्ट, बेनो जाहैबाय वार्निंस बिफोर आर्मेगेडन। आर्मेगेडन दावहा जानायनि सिगां सिगाङावनो माखासे इंगितफोरा फैग्रोगोन एबा इंगितफोर दं। मानोना बाइबेला जोंनो बे बिसयाव मोन्थिहोयो जे आर्मेगेडन दावहा जानायनि सिगां सिगां माखासे जाथायफोरा जाग्रोगोन। जेरैहाय मिथिंगायारि खैफोद, जोङो बुंनो हायो बांग्रिं मावनाय, दैबाना जानाय, बेफोरबायदि जेरावहाय दावहा आरो नंखाय बाखाय बाथ्राफोर खोनागोन। माथाइनि 24:6 सिरिया बुङो। बेनि उनाव नंखाय ख्रिस्ट' फैनाय आरो नुनो मोनगोन जे फोथायारिफोरनि सायाव अत्याचारा बांबोनाय एबा अत्याचार जानाय, अत्याचार खालामनाय आरो नुनो मोनगोन। बे जाहैबाय 662नि सिनफोरखौ नुनो मोनगोन, जेराव प्रकाशित बाक्य, देट मिन्स नुजाहोजानायनि 13 बालाबाव बुंदों। बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ बेबायदि बुंदोंमोन, नोंसोरो लागारबो थामथिम जानानै थाथारनांगोन, मानोना मानसिनि बिसा हौवाया नोंसोर लामा नायै मुगायाव फैगोन। बेफोर गासैनो जादों आर्मेगेडन जानायनि सिगां सिगां जानो गोनां माखासे इंगितफोर। अनजाग्राफोर फैदो 9थि बाथ्रायाव थांदोनि, बे जाहैबाय आर्मेगेडन दावहाया ख्रिस्टियानफोरनि थाखाय मा ओंथि दङ। व्हाट डास आर्मेगेडन मिन फर ख्रिस्टियान्स? अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, बे दावहाखौ लानानै गिनांगौनि बाथ्रा गैया। जुदिहे नोंथाङा जुदि दिनै जिसु ख्रिस्ट'जों लोगोसे दङब्ला, अब्लाना नोंथाङा देरहानाय फारसे दङ। मानोना बै दावहायाव जिसु ख्रिस्ट'आ देरहागोन। नोंथाङा जुदि दिनै जिसु ख्रिस्ट'जों लोगोसे दङब्ला नोंथाङा देरहानायावनो दंखायो। बेनिखायनो इसोरनि बोसोना रमारि 9:37 सिरियाव ओरैहाय बुङो, नङा, बेफोर गासैखौबो जाया जोंखौ अनो, बिजोंनो थालायै जोंहा देरहानाय दं। नाथाय नोंथाङा दाबो जुदि जिसु ख्रिस्ट'खौ मोनथियाखैब्ला, सिनायाखैब्ला, बे दिनैनो खाबु, दिनैनो सम। उनदाहा खालाम आरो उद्धार जानायखौ नोंथाङा जिसु ख्रिस्ट'नियाव नाजाव। अब्लाना नोंथाङाबो आर्मेगेडन बै दावहाखौ लानानै जिंगा सिनांनाय नङा। मानोना नोंथाङा जिसु ख्रिस्ट'नि बाहागो, जिसु ख्रिस्ट'नि हानजाजों थानाय, माने नोंथाङा बै आर्मेगेडन दावहायाव देरहानाय हानजाजों दं। अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, आर्मेगेडननि बाथ्राया माबा मोनसे सल' बाथ्राफोर बायदि नङा एबा खुगा खुगा सोलिबोनाय बाथ्राफोर नङा। बे जाहैबाय जानो गोनां, बे जाहैबाय फैनो गोनां मोनसे सैथो जाथायनि बाथ्रा। अनजाग्रा नायगिरिफोर, समा खाथिसै एबा समा गुसुंसै, मोनसे लिमिट समाव दंखायो। बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ दराव गसंनानै बेबायदि बुंदों, नुजाहोजानाय 3:20 सिरि, खोनासं, आङो दरखङाव गसंनानै दरखौ सौवो। सोरबाया आंनि रावखौ खोनानानै दरखौ खेवब्ला, आङो बिनि न'आव हाबनानै बिजों जाफागोन आरो बिबो आंजों जाफागोन। अनजाग्रा खोनासंगिरिफोर, नायगिरिफोर, दिनैनि बे इसोरनि बोसोना मोनसे वार्निं, मोनसे रायबथानायनि बाथ्रा आरो मोनसे खाबुनिबो बाथ्रा। वार्निं होननायनि बाथ्राया जाहैबाय, वार्निंनि ओंथिया जाहैबाय बे जाथाया फैनाय समाव जानो थांगासिनो दङ, बेयावखायनो बे बाथ्राखौ रायथिनानै दोनखादों। आरो बे मेसेजआ मोनसे खाबुनि समखौबो होदों एबा खाबुनि बाथ्राखौबो बुंदों। बे जाहैबाय जोबनो गैयै जिउखौ मोननायनि मोनसे खाबु। दिनैनो जिसु ख्रिस्ट'खौ जाया नाजावगोन, बे बेक्तिया जोबनो गैयै रंजानाय, आनन्द जिबनखौ मोननो हागोन। आर्मेगेडन दावहाया थारैनो जाथारगोन, बे माब्लाबाबो फेलें थांनाय नङा। नाथाय नोंथाङा बबे हानजाजों थागोन, सैतान हानजाजों थागोन ना इसोरनि हानजाजों थागोन, बे नोंथांनि बाथ्रा जागोन। मा नोंथाङा बैबायदि राजाजों थानो हास्थायो ने? जाय राजाजों थायोब्ला बै आर्मेगेडन दावहायाव देरहानायखौ मोनगोन? ना बै नंखाय हानजाजों, जाय नंखाय हानजाया जोबनाय फारसे थांगोन? फै जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनि आरो बै जोबथा दावहायाव फै जों जिसु ख्रिस्ट'नि सासे सेना जानि आरो बिनि बाहागो जानि। अनजाग्रा नायगिरिफोर, बे बोसोना एबा बे मेसेजआ नोंथांनि थाखाय माबा मोनसे सोलोंनायनि मेसेज जादोंब्ला, नोंथाङा सानदोंब्ला बे मेसेजखौ मोननायनि गेजेरजों आं गोबां बाथ्रा सोलोंबाय, गोबां रोंबाय होननानै सानदोंब्ला, गुबुनाबो रोंथों होननानै नोंथाङा सानदो आरो नोंथाङा गुबुननो बे भिडिअखौ शेयार खालामदो। मानोना जिसु ख्रिस्ट'आ हास्थायो बे आर्मेगेडन दावहायाव बयबो मानसिफोरा जेन जिसु ख्रिस्ट'नि सेना जायो, जिसु ख्रिस्ट'नि बै दावहायाव जेन बयबो बाहागो लायो, बेखौ जिसु ख्रिस्ट'आ हास्थायो। जिसु ख्रिस्ट'जों लोगोसे थानानै दावहायाव बाहागो लानायखौ।
दे अब्ला अनजाग्राफोर आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै माबा मोनसेब्लाबो गियानखौ मोन्दों आरो बेजों लोगोसे खावलायनो हास्थायदों बबेबायाव जुदि माबाफोर आंनि बुंनायनिफ्राय माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला आंखौबो फेंहरगोन। लोगोसेनो सोरबा जुदि चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो जेन बेबायदिनो इसोरनि बोसोनखौ नोंथाङा मोनबाय थानो हायो आरो लोगोसे ख्रिस्टियानजों सोमोन्दो थानाय रादाबखौ मोनबाय थानो हायो आरो लोगोसे मोनसे लाइक होदो आरो लाइक बुटन होनाय लोगो लोगोनो नोंथाङा नुनो मोनगोन मोनसे हाइप होननाय मोनसे अपसन फैयो बेखौबो नोंथाङा अके खालामदो एबा थुनानै होदो। दे अब्ला दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'नोसै। प्रेज द लर्ड, जय मसीह, थेंक इउ, बाय बाय।